बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 13 बोसोर बैसोनि जोलुर गेलेमु बादायलायनाय खुंफुंदों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव उन्दै गथ'साफोरनि 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाय गेलेमुनि हाबाफारिखौ नदुवार हालामनि सोरां गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि बिश्वनाथ जिल्ला एबसुनि बेन्दोंआव थानाय मोनद' दख'रानि गेजेराव बे गेलेनाय बादायलायनाया जादोंमोन आरो जोबथा गेलेनाया सोनाब गहपुर दख'रा एबसु आरो नदुवार दख'रा एबसुनि गेजेराव जायो। बे मोननै दख'रा एबसुनि गेजेराव से गल सोनो हानानै समान समान जायो आरो जोबथियाव पेनाल्टि होनायाव नदुवार दख'रा एबसुआ 7 गल आरो सोनाब गहपुर दख'रा एबसुआ 6 गल सोनो हानानै नदुवार दख'रा एबसुआ देरहासार जानो हायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिश्वनाथ बियाबनि एमएलए प्रमद बरठाकुर, सा कमथा जौगाखां खोन्दोनि बारग' मासिगिरि बिपुल बसुमतारी, बिश्वनाथ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि सन्तोष बसुमतारी आरो ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। दिनै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जे बड'फा गोजोरथियारि नि जि मावथांखिनि मोनसे हाबाफारि बे 13 बोसोर बैसो सिंनि जि जोलुर बादायलायनाय होनाय दा बेखौ दिनै जोङो सोरां गोजौ फरायसालिनि जि गेलेग्रा फोथार नदुवार दख'रानि सिङाव सानसेनि हाबाफारि लानानै जोङो खुंनाय जादों। दा बेयाव जोङो गेलेहोनानै दिनै नैबे लास्ट मुहुर्त समाव जे नदुवार दख'रा आरो सोनाब गहपुर दख'रा बे दख'रा मोननैनि गेजेराव फाइनाल खेला जानानै थांबाय। दा बेयाव मोननैबो खेला जोबोद मोजाङै जोदों आरो बेयाव जोनाय समाव खेला द्र'मोन, नाथाय जि पेनाल्टि ट्राइब्रेकार बेयाव नदुवार दख'राया देरहाबाय आरो सोनाब गहपुर दख'राया रानार्स आपखौ मोननो हाबाय। दा बे उन्दै जि खुदियाफोरखौ लानानै जि फुटबल कम्पिटिसन होनाय बिनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि बर'फ्रा जिहेथु फुटबल जोनानै मोजां मोनो, गेलेनानै मोजां मोनो आरो बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखिखौ लानानै हयथ' बोसोरथाम जाबाय, देग्लाय जोंबो जिल्ला हिसाबै बोसोरथाम जाबाय। दा गथ'फोरनि जि थाखुमानाय जि टेलेन्ट गामि गफायाव गोबां बेबायदि स्कप मोनै गोबां माखासे उन्दै गथ'फोर थायो। दा बेफोरबायदि गथ'फोरखौ दिहुननानै लाबोनानै जोङो दिनै जिल्ला एबसुआ बेखिनि गथ'फोरखौ जोनो थाखाय खाबु खालामना होबाय आरो बेजों जोंहा मोनसे फोथायनाय दङ जिहेथु बिथांमोना इयुनाव साफा मोजां गेलेगिरि जाहैनो हागोन आरो जोंनि हारिनि गेजेराव बेबायदि गेलेनाय बिथिङाव सुबुं फुंखा जोनोम जागोन, जोंहा बेखौ मोनसे फोथायनाय दङ। दा बेनिखायनो उननि समावबो जोङो बेबायदि हाबाफारिफोरखौ जोङो होलांबाय थानो थाखाय जोङो आखायाव लागोन आरो बेनिखायनो जोबथायाव आं खावलायो जोंनि बर' गामिफ्राव जिहेथु जोंनि गथ'फ्रा फुटबल मोजां मोनो, बेनिखायनो जोंनि बिमा बिफाफ्रा बा गामिनि गोबां माखासे माहारि आफादफोर थायो, गामि लाइमोन आफादफोर थायो, बिथांमोनाबो जेन उन्दै गथ'फोरखौ बेबायदि फुटबल जोनाय बिथिङाव जेन एसे खाबु खालामना होयो, राहा खालामना होयो, आं बेखौ खावलायगोन। जोबथारनायाव दिनै आङो नदुवार दख'रा एबसुनि जायफ्रा दिनै देरहानो हाबाय आरो लोगोसे जायफ्रा दिनै रानार्स आपखौ मोननो हाबाय बिथांमोनखौ साबायखर जासिनायजों लोगोसे जायफ्रा दिनै दख'रानि जानानै गेलेफैदोंमोन साफ्रोमबो गेलेगिरि फंबाय बिथांमोनखौ आं रोजा साबायखर जासिदों जे बयबो मोजाङै गेलेदों। खेलाव जिहेथु देरहानाय थायो। दा बेनिखायनो आङो उनाव जेन बिनिख्रुइ आरो साबसिन हामसिन
गेलेनो हाथों आं बेखौ आसा खालामनानै आङो उननि समाव मोजाङै गेलेगिरि जानो हाथों होननानै आङो दिनै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायो। दिनैनि दिनाव बिश्वनाथ जिल्ला हिसाबै मोनबेसे टिम एबा मोनबेसे आनसलिकनिफ्राय बाहागो लाफैनाय? गासै जोंनि जिल्लायावथ' जिल्लानि सिङाव 6टा दख'रा दङ। दा मोनफ्रोमबो दख'रानिफ्राय मोनसे लेंहरनाय जादोंमोन। दा गासै 6टा टिम जायो। दा बेयाव जोङो फार्स्ट राउन्ड हिसाबै 3 टिम जायो। बेनि उनाव सेमि फाइनाल आरो फाइनाल गासै 5 खेल सानसेनि हाबाफारि लानानै जोङो बे खेलखौ होनाय जादों।